हाग्रामा महिलारि सान बिटिसिनि बारग' चिफ बिथाङा इतिमध्य गुबुन गुबुन मिटिङाव थांनानै आरो जोंनो बिथाङा फोरमायदों एबार बिपिएफआ बिटिसिआव सरकार दानायनि उनाव बिटिसिनि लाइमोनफोरनि थाखाय इयुथ एमप्लयमेन्टनि थाखाय 100 कोटी फान्ड बिथाङा लाबोनो नागिरदों बोसोरसेयाव 100 कोटी फान्ड अनलि सेंग्रा सिख्लानि थाखाय। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि कास्टम बसुमतारी, आं भाइस प्रेसिडेन्ट इयुथ बिपिएफनि। आं दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बिटिसिनि लाइमोनफोरजों सावरायनो नागिरदों आरो जोंनि बिपिएफ दोलोनि मानाव गेदेर आफादगिरि हाग्रामा महिलारि सान बिटिसिनि बारग' चिफ बिथाङा इतिमध्य गुबुन गुबुन मिटिङाव थांनानै आरो जोंनो बिथाङा फोरमायदों एबार बिपिएफआ बिटिसिआव सरकार दानायनि उनाव बिटिसिनि लाइमोनफोरनि थाखाय इयुथ एमप्लयमेन्टनि थाखाय 100 कोटी फान्ड बिथाङा लाबोनो नागिरदों बोसोरसेयाव 100 कोटी फान्ड अनलि सेंग्रा सिख्लानि थाखाय। गुबुन गुबुन आयदानि थाखायबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गोबां स्किम लादों, नाथाय आं दिनै सावरायनो नागिरदों अनलि बिटिसिनि लाइमोनफोरनि थाखाय। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंदों जे एबार बिपिएफआ सरकार फैखांनायनि उनाव 100 crores फर बिटिसि इयुथ एमप्लयमेन्ट, जे जों बिटिसिनि सेंग्रा सिख्लाखौ साख्रि मोनहोनाय लोगोसे गावनि आथिङाव गसंनानै मानसि जानो थाखाय हाग्रामा महिलारि सारा आसनि लादों। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जोंनो फोरमायनाय बादिब्ला स्किल डेभेलपमेन्टनि थाखाय जोंनि ओनसोलाव इन्डास्ट्रि डिमान्ड, मार्केट डिमान्ड आरो ससाइटि डिमान्ड, जे मा स्किल थायोब्ला इन्डास्ट्रिफ्राव साख्रि मोनो आरो मा स्किल थायोब्ला मार्केटआव माने बिराद डिमान्ड जायो आरो जोंनि ससाइटिया माखौ डिमान्ड खालामो बेखौ जोंनि बिटिसिनि जायफ्राबो माखासे ड्रप आउट जा बा इडुकेटेडआनो जा बा जायफ्रा सेंग्रा यां सेंग्रा सिख्ला यां जेनेरेशन बिसोरनि थाखाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 100 कोटी फान्ड लाबोनो नागिरदों। जोंहा 40टा समस्तियाव 40टा स्किल सेन्टार थागोन आरो बे स्किल सेन्टाराव जोंनि ओनसोलाव थानाय इन्डास्ट्रिफ्रा माखो डिमान्ड खालामो बेखौ बाव फोरोंनाय जागोन। जोंहा इन्डास्ट्रि हिसाबै एनटिपिसि दं, सालाकाथि, बिआरपिएल दङ आरो माखासे फिसा फिसा इन्डास्ट्रि दङ आरो बिटिसिनि बाहेरायावबो इन्डास्ट्रिफोर दङ। दा बेफोराव साख्रि मोननांगौनि थाखाय मा स्किल गोनांथि जायो बे स्किल डेभेलपमेन्ट बे सेन्टारखौ जोङो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिटिसिआव लाबोनो नागिरदों, जाहाथे इन्डास्ट्रियाव, प्राइभेट इन्डास्ट्रियाव आरो गुबुन गुबुन आयदायाव साख्रि मोननो थाखाय गुवाहाटी आरो दिल्ली थांनो गोनां जाया। बेखौ जोंनावनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि लाइमोनफोरनि थाखाय बिटिसिआव लाबोनो नागिरदों। बिनि थाखाय 100 कोटी बाजेट लादों। दा बे 40टा समस्तियाव 40टा स्किल सेन्टार जागोन। बाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा फ्रि बे बिटिसिनि सेंग्रा सिख्लाखौ कचिं लाहोगोन। बे इलेक्ट्रिकेलानो जा बा मेडिकेल सेक्टरावनो जा बा अट'मबाइल सेक्टरावनो जा बा गुबुन गुबुन सेक्टराव जेरै इन्डास्ट्रियाव साख्रि मोनो, अट'मबाइलानो जा, मेकानिकेल सेक्टरानो जा बा मेडिकेल सेक्टर, लेब, नार्स बेफोराव साख्रि मोननांगौनि थाखाय जों बाव ट्रेनिं होगोन। बिटिसि सरकारनिफ्राय ट्रेनिं जागोन आरो बे स्किल सेन्टारनिफ्रायनो केम्पास रिक्रुटमेन्ट माखासे इन्डास्ट्रिनि बिथांमोनहा जोंनिफ्राय खालामगोन। बेनि थाखाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिटिसिखौ स्किल हाब खालामनो नागिरदों, जाहाथे ससाइटियाव मा डिमान्ड जायो। बेथ' थांबाय जोंनाव बिराद जोङो मेडिकेल लाइननि एक्सपार्ट, लेबाव साख्रि मावग्रा एक्सपार्ट, नार्स एक्सपार्ट बा गुबुन गुबुन आयदायाव ड्राइभार, गभर्नमेन्टनि थाखाय ड्राइभार नांगौ, अट'जन ड्राइभार जोङो बाव स्किल होगोन। बिउटिशियान, जोंनि ससाइटियाव बिउटिशियाननि थाखाय बिराद जायगा दङ।
दा ओंखायनो बिउटिशियान बाव मा होनो प्रडाक्ट खालामनाय जागोन बेनिफ्राय नोङो हेन्डलुम सेक्टरावबो बा गुबुन गुबुन जि प्राइभेट सेक्टराव जोंनि ससाइटियाव जि गोरों जायोबा स्किल जायोबा साख्रि मोनो जोंनि इन्डास्ट्रियाव जि गोरों जायोबा साख्रि मोनो बेखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा स्किल डेभेलपमेन्टनि थाखाय बिटिसिआव स्किल सेन्टार खालामनो नागिरदों आरो बेल' नङा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बै स्किल सेन्टाराव स्किल लाखांनायनि उनाव नों जुदि प्राइभेट इन्डास्ट्रियाव थांला बा नोङो बिटिसिनि माखासे इन्डास्ट्रिफ्राव साख्रि मावला नाथाय नोङो गावनि आथिङाव गसंनो नागिरो नों जोंनाव कचिं लाबाय नों गोरों गोरा जाबाय नाथाय न'आव थांनानै नों गावनो फिसा नों जुदि खुलिनो नागिरहैयोब्ला बेखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिटिसि सरकारनिफ्राय फाइनान्सियेल एसिस्टेन्ट होनाय जागोन बेखौ नों रिटार्न खालामफिननो नाङा बे फाइनान्सियेल एसिस्टेन्टनि गेजेरजों नोङो गावनो नोङो मा होनो बेखौ खुलिनानै नोङो गावनो सेल्फ इमप्लय जाहैनो हाबाय नों अनार जाहैनो हागोन बेनि थाखायबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा स्किलखौ एबार बिराद सिन्था खालामदों जे इन्डास्ट्रि डिमान्ड मार्केटिं डिमान्ड एन्ड ससाइटि डिमान्ड बेनि थाखाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारिया बिटिसिनि साफ्रोमबो सेंग्रा सिख्लानि थाखाय स्किल डेभेलपमेन्टआव 100 कौटि फान्ड लाबोनो नागिरदों बेजों लोगोसे एडुकेटेड सेंग्रा सिख्लानि थाखाय सेन्ट्रेल सार्भिस आरो स्टेट सार्भिस सेन्ट्रेल सार्भिसनि थाखाय आरो स्टेट सार्भिस आरो बिटिसि सार्भिस आं गिबियाव बिटिसि गभर्नमेन्टनि सार्भिस बिटिसिआव जोंहा एक्जिस्टिं माखासे मानसिफोरा रिटायारमेन्ट जायो बिस्रा अलरेडि मा होनो पस्ट थायो आरो जों निउ पस्ट क्रिएसन खालामगोन एक्जिस्टिं पस्ट एन्ड निउ पस्ट क्रिएसन बिटिसिनि बेसेबां गभर्नमेन्ट जब ओंखारगोन बे बिटिसिनि पस्टआ अनलि फर बिटिसि इउथ जागोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंदों बिटिसिनि बेसेबां पस्ट खालि जागोन आरो गोदान क्रिएसन जागोन बे पस्टफोरा फर बिटिसि इउथनि थाखाय बे जाहैबाय बिटिसिनि थाखाय स्टेट सार्भिसनि थाखाय स्टेटआव आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन बा नोङो पुलिसानो जा बा नोङो गुबुन गुबुन मेडिकेल सेक्टरावनो जा जे आसाम स्टेटआव सार्भिस मोननांगौनि थाखाय जि कचिं नांगौ जि गुवाहाटीयाव कचिं मोनो बा आसामनि गुबुन गुबुन जायगायाव कचिं जायो बेखौ जोङो बिटिसिआवनो लाबोगोन जि बिटिसिनि सेंग्रा सिख्लाया स्टेट सार्भिसाव साख्रि मोननांगौनि थाखाय कचिं लानो गुवाहाटी थांनो गोनां जाया बिटिसिआवनो कचिं सेन्टार लाबोगोन आरो बे कचिं सेन्टाराव बिटिसिनि सेंग्रा सिख्लाया हाग्रामा महिलारि सरकारनि गेजेरजों फ्रि कचिं मोनगोन आरो बेनिफ्राय नोंथांमोनहा गोरों गोरा जानानै स्टेटआव सार्भिस मावहैनो हागोन आरो बेल' नङा सेन्ट्रेल सार्भिस जेरै इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसनानो जा नेशनेल डिफेन्स एकाडेमि एनडिएआनो जा रेल मा होनो बिनि सार्भिसनि थाखाय रेल कचिंआनो मा होनो रेलवेनि थाखाय जि कचिं जायो बेयानो जा बा नोङो पेरामिलिटारिनि थाखाय बा बेंक पिअनि थाखाय बा गुबुन गुबुन सेन्ट्रेल सार्भिसनि थाखाय जोंनि रावबो बिटिसिनि गोरों गथ'फ्रा दिल्ली आरो गुवाहाटीयाव थांनो गोनां जाया बे कचिंफोरखौ स्टेट सार्भिस एन्ड सेन्ट्रेल सार्भिसनि थाखाय बिटिसिआवनो कचिं सेन्टारखौ लाबोजोबनो नागिरदों हाग्रामा महिलारि सारा आरो बिटिसि सरकारनि गेजेरजों बेयाव फ्रि अफ कस्ट मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा कचिं होजोबगोन दा आं बेखौसो फोरमायनो नागिरदों मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा इउथ एमप्लयमेन्टनि थाखाय गभर्नमेन्ट सार्भिस बा प्राइभेट सार्भिस बा ससाइटियाव ओनसोलाव नों गावनो गावनि आथिङाव गसंनो थाखाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 100 कौटि बोसोराव अकल सेंग्रा सिख्लानि थाखाय फान्ड लाबोनो नागिरदों बिटिसिनि लाइमोनफोरखौ मानसि खालामनो थाखाय दा ओंखायनो आं दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनि बिटिसिनि साफ्रोमबो सेंग्रा सिख्लाफोरा बिपिएफनि दैदेनगिरिफोरजों कानेक्सन जा जोंजों कानेक्सन जा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा नोंसोरजों दङ नोंसोर साननो नाङा जे दिनै गभर्नमेन्ट सार्भिस प्राइभेट सार्भिस माखासे स्किल थानानै नोंथांमोना दिनै गावनि गाव आथिङाव गसंनो हायाखै साख्रि मोनाखै सोर मदद होगोन बेखौ साननो नाङा मानोना नोंथांमोनखौ लानानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार दङ हाग्रामा महिलारि सारा
BTSनि साफ्रोमबो सेंग्रा सिख्लाखौ गावनि आथिङाव गसंहोनो थाखाय बा साख्रि मोनहोनो थाखाय गभर्नमेन्ट साख्रि आरो गावनि गाव आथिङाव गसंनो थाखाय मानसि खालामनो थाखाय 100 कौटि फान्ड लाबोनो नागिरदों बोसोरसेयाव बेखौ जाहाथे नोंसोरो गावनो गाव आवगायबो आरो बाव जाहाथे आग बाहाग लाफैयो बेखौ आं लाइमोन BPFनि थाखाय लाइमोन BPFनि जानानै साफ्रोमबो BTSनि सेंग्रा सिख्लानिसिम खावलायनाय थाबाय जों एबार BTSआव स्किल हाब खालामगोन आरो बे BTSआव स्किल हाबनि गेजेरजों जों जाहाथे BTSनि सेंग्रा सिख्लाया BTSनि बाहेरायावबो जाहाथे साख्रि मोनहैयो आसामावनो जा बा भारतनि गुबुन गुबुन जायगायावनो जा बा भारतनि बाहेरायावबो जाहाथे जोंनि स्किल जाखांनायनि उनाव जाहाथे बुहुमनि अबा मोनसे खनायाव जाहाथे साख्रि मोनहैयो बिनि थाखाय मानाव गिदिर हाग्रामा महिलारि सारा साफ्रोमबो BTSनि सेंग्रा सिख्लाखौ गावनो गाव आथिङाव गसंनो थाखाय आरो मानसि खालामनो थाखाय जे 100 कौटि फान्ड लाबोनो नागिरदों ओंखायनो इयुथफोरा कानेक्ट जा नोंसिनि फिउचारनि थाखाय एबा BPFआ सेंग्रा सिख्लाखौ मानसि खालामनो थाखाय हाग्रामा महिलारि सारा बारे बार जोंनि सिगाङाव आरो गुबुन गुबुन मिथिङाव बिथाङा फोरमायनानै होदों थेंक इउ गोजोननाय थाबाय